নির্বাচন তামিলনাড়ু বিধানসভা নির্বাচন 16 তারিখে থাকবে যে যার বসে মুসলমানি রলাই মানখা आंहा साखै दाख्लै तो चिंबाय कन्टेस्ट खायमाने और फाइट खायमाने माखन करै सीपीएम बुमाया कांग्रेस बुमाया बीजेपी बुमाया मुमाना साला ताकार जलाव माया तिप्रा मथन सिंगल पार्टी दङ जों कुनो फिल खायाफोर जों पाइ सायमान नबन थायो जों पाइ सायमान जों तिप्रा मथ अ ताकार जलाव हायफान जों बुबाग्रा समान दागै हरो जतनि खाव बुबाग्रा नांनाय जतनि नबन बुबाग्रा नांनाय हासे पांथलो जों बुबाग्रा नांनाय हामनि बागे जों दिन जागा जागा थाङि पिरि मा दं बुबाग्रा अमन साव जोंनि पाइथाक सभा अ पाइथाक सभा बेलाय नामखुमनि जरा वान थगनायखे बेलाय किरमा सिंजाव बंगो जों कारण जों सुदु इलेक्शन फाइट खायनायनि बागै सिमिन जिनो अ पार्टी संसामानिया तिप्रा मथानि नासिक मुं पलिटिक्स सुदु इलेक्शन लरायना खायनानिया एमएलए खायनानि बागैया सुदु एमबीसी नामनानि बागैया जिनो अ कितो नामनानि बागैसे जिनो सारबाय दनो नामनानि बागैसे अ तिप्रा मथानि मुभमेन्ट जों माने ग्रेटर तिप्रा लेनि मुभमेन्ट दिसिनि दं बे गणतन्त्र तमानिबा जों आन्दोलन खायदो बुदु बासा नांगौ आ जागासिनो बाक्सा कै तिप्रा मथावा फाइलेगा बुरुं बुरुं तावके टिकेट सानाय मानि मार ताको टिकेट सानाय मार हा मथा त फाइगा गाहामको ताका सिजा पके आस्ते आस्ते चेहरा आस्ते आस्ते ओ आगे चिबु कुसाय माहाय yang फाइबे गंगै ताको सय जरा सबाय केबा नुगुल ताइ दं मालियाव बुरा सरत गैदा बर काहामनि रुपनावो नगो फाइग्राव साना समफ्रुम yang जरा फके दं मालिया सबाय केलो 2010 विधानसभा फोरगताखै सीट ताका सीट फाइले गता बुट बाखाना बगै ताका सिजारं फाइगा बुखं बाजे खबैगा ताइ 2-3 नि ताइ सिजांनाय काजेसो अ जरावो साबो केन्डिडेट अं साबो अंगिया नायना को करे बुबाग्रा चिन लगे दंगो जों बिन लगे मा दंनाय तामनि बगै बुबाग्रानि जे रिंमानि खरा बजे सेक्रिफाइस खायमानि जों जे 70-72 बोसोर जे बुबाय थंजादो दंमानि जों दाखलाय वाक रास फायदे तुबो जों प्रतिशोध मानाय हैसै दाखलाय प्रतिशोध मानाय जों 70-72 बोसोर जों जत बनो जों बुदिने रेखा जों याम बुदि हरगै आय मन्त्रि नेतानि लैता बरबु मिसां हैताबो लाल बाति गै हतयो साइन्स मागुरि खन पाइखा नुखबे जोंखै यां लाल बाति लालनि हरो आय कै मन्त्रि ang लाइतरि मानि सरकार संकै जनो हाने काकुरु mang ses केदि खनो जोंखै बुदि पासके रहजबो ang लाइतु साथि सम्प्रिति थाजा दंगासिनो हैता पाहारि बांगालि तै ताम खाइनाबा निन हाव तंगु निन कुन अधिकार गरिखा निन हाव तंगु म नंगु निनि कफरबो नंताबो थिकेताबो निनि तापनाय बनो कक्सि नों मासियाकु कफरनो तैसे पॉलिटिक्स कफरनो तैसे राजनीति दं होतार सजरा हा उखलि मिया कफर दे नि हाय मसालायका थांनाय बोसोरकै रतननाथ सं चिन्तामेबर सं ओ चिन्ता गमनो कोनि डॉक्टर ऑपरेशन मसाला जा एकदम कफर दें लाय देराखनि न तमा कफर दे आंखै के मारिया बिसि आं सुबिदा बुंजैया कफर दें कुंदु तंसाला चिनि ककि दिन आबे नासेबा 5,000 10,000 बस जों कफर आसाइ फैबेसे तम कफर दे आरो कफर दे बुजिन खता म उ माने एकदम चिनिखै 40% बो सुबिदा चिन बुजिन जों कक सामाखै जों जुता खनि जिन कफर दिनाय बाथाय खुरु माने तामहे बनो मसालाय तेरो मति पॉलिटिक्स नाय तेरो आं आगे उठांगी आं ताबो उठांगी आइसि हा या मसालाय तेरो कफर ताबो सिनाय गाबो सायमालया बांगा बदे सिनाय रोमा पार्टी कताल फागिना आगमु आगे सीएम कमरगता थाका बांग्ला हरबाय मासिनाय हा यालो बांग्ला बाय कफरसो जाया नु खा तै तैनि तुइ रसना पाइखा हा सरबनो ग्रे बेनन बरो ग्रे कासा आगारगुइ आगे नांथारिका कुनु ग्रे जात आगो तुइ खापो हा बीजेपी फाइगता
Devanagari Mataran Basa Nuka Mataran Basa Devanagari aku Mataran Sabu apa ke Devanagari nang kiri luka Devanagari Basa naik nih waktu oh cini kok sama nih mbak cini soal tiga belas centang sini sia baru bisa kayaknya salah kok peroniti perasa rongka 60 থেকে 70% রোমান হরবাই খাইয়ে সৈনানি বাগৈ যতন রেজিং থাকা রোমান হরবাইকে চিনি কক সরাই সরাই চাও রোমান হরকে তাম বেজাং যাও খা ইংরেজ হবো ইংরেজ সামনে ভাবে ইংরেজ সিমানি আবো কসিয়াতা বড় কবা কোন ইংরেজনি ভাষা দেবা ইংরেজ লক্ষ্যে বড় নিজেনি ভাষা বড় হরত তবু বড় ইয়া কাদেছে রোমান নি হরমনাও মংখা তারপরে কোনো ইন্টারন্যাশনাল যতন সৈমানো যতন পরিমাণ হয়েছে বড় রোমান হরম তুই ফাই जोंखायनो पार्टी कताल फाइकेनो चिनिखा हरब चेन संगु तार जों देब्रा मथा 2000 फाइदि रुमा हरबाय खाइदो गनदायसा सरकार फाइदि सिबाय फाइनो कांग्रेस फाइनो ना बांग्लादेश लेखते हदने बय बय सबै से तेमा गायबाय मनो तैसे पॉलिटिशियन दं ना दे हां या मानो ओ सबका साथ सबका विकास सबका विश्वास हो ना विश्वास ना विकास ना कुनु आगे नुनु काम तang maso bikas ni kong ke patal ke de patal o tapal nok singnale patal kuna no bin pute khata ko सबका साथ सबका विश्वास सबका प्रयास अनि साइला त के मिलिसा ग्याङ तम मिलिसा ग्याङ तम आ नासे ख मामले बिनि आगे कले पुरो हाय चिनि हा चिनि सातो नै बसा पुस्तु करे दिलित लाग थाका ता कले दिलिबला अब सिलिया ओ दरबलर ते पते बाहिर माथलिया नुनु खनरा को बीजेपी थामान पर दिल्ली माथाम नुनु खा दिल्ली ते बासे प्रेस मिन मा खैले अब छेस बिन अधिकार छेस के जा तांगै बीजेपी बिन बा बिन थाव जं दंले तै माथाम लिया अब पता दिलबानि बारसि मांगलिया आ दिलबा दं ते आखिन हाय सबका साथ सबका विश्वास सबका प्रयास नरेंद्र मोदी को सासायनो छेस बननर अपसने फाइगेन के मैदान नों महाराजनि हामिया सायाव 20 मिनिट बासने 20 मिनिट बिनि कुन बासन करी बराजना हामिया सायाव बिनि कुन बासन करी ताव बोतान सानासा बे बस बुति खुद को होंगाय मने बिनि कुन बासन करी खताबो हंका या काफले कने हाय ताबन लंगरो काने आं खनामन ताबखे बो बीजेपी ते तंगमालियान खनाव आं सेमा इ गमति के मासो गया बसकारो मासो गया बो तला मासो के बोतो किसा इबु गनामले तंगमया बरिफानो आगे आं बाय ओ मा बसके मावा सेमा कॉलेज परिफोर हाँ yang bin yak bisu satu no di satu ambo अब आंसमा कलम ब्ले ब्रिफानो ओ चिनि गरबिनो सा सामा हा परिसिया बिसुने जाबा कलम ब्ले मावो रेस्तो आगे बहायनो एकदम सिबाय मा आबखिन मा वाराय फन मु मा बिन लाइफो सामु मा खायलै आया आं मा पातला एकदम जों मिलि सामु खायलै आनि क्लोज नि बरकसेबो आं त बनो कामपन सिनु ताबो खनामानि बो बिजिहु ते तंगमाले फता टिकेट जागलाखन खनाव ताग साइमा बिनि दाते से बीजेपी ताबो पुगासे रे हाउस मालिया ग बिजु साइमा था कले मो जोंबो बिन लगे लगे सुमना क्या मनामना किन साइमा खगा ताके टिकेट जागलिया हानि खनाव गय एकदम मा खामु समय राखले ताबो चिनिया मो फायदा बिया ता खासना सा टिबि हाखं बिया ताबो बेसा रामबनो यखौ सुसार खनिस किनि दखा थाबि आपले ताबजन था बरक डिप्रेशन लाके जतो नों थामनो आथिन निजिनते किफिन नको फैमिली यापतो महाराज तो फायदिन हनो एम बो फाइस मलाके तामने ताबो yang फाइकेव लासिमा सिंसा बो मखाय फरपानि सदो बो ए फलो कारबार हम बगै जों ताकलाय चिनि बोबाद्रा चिनि पाइथाक सभा खै दङ अ पाइथाक सभा जों कप्लाय माबा सालायनाय अ पाइथाक सभा चिनि फ्यूचरनि बगै जों किन्तु जवाब मारिनाय हे काजै कक्त गोबां बार सानांगौ दंगौ थाजानो गमन दङ आगे सिपिएम रावहाय शान्ति समृद्धि हमांनो 20-25 बो सेस खायखि गासनो हा ताय ताब दंबन बासन गय कुनु ग्रेदो शान्ति समृद्धि ओ आगे बै थाबलंसाय हा थाबलं हाकल खुरि खलाय थैनि सेदा ओ सत्रसनि आसन ते कुनु बासन गय किनागे निरंजन अंगसम काकानि साबायखै आसन साबागे जों थाबलं हाउ खुरि तामना हाकल खलाय माने आबो साजिनाय बर ताय पाइलिया किन्तु आबो ताव बाबन साबाय न गनाय दंदो ताव बाबन साबाय ताकते सारागला किन्तु कांग्रेस बैलेंस खबला ताके कांग्रेस आमलो
하보랑 하고 코리지 하면 게 사바디 했다고 따뜻히 잘 어울려 당근 공을 했다 그 주공을 타day 다 불바자는 거로 다 많이 돌지 동사라 버럭니 bahasa bus kita bakal sini sih kan pipeline tang lagi dong tuh mana rau kai cino tuh kerja cino tamnya sana kiri sah mana rau masih musuh tunggu oh tak sah sema darah sorong sorong sini sih kan pipeline tang tuh akhirnya no darah tuh kasih kok nang sukan di berasal kita sema mungkin kita kai po tak drop do bah nino pasti mungkin kita kaham ka berasal saya kita sema mau satu drop sih satu drop nih show kayak tadi satu drop gitu akhirnya no tang kai po tak mati ikan itu tong drop tak kata gitu akhirnya banyak tuh tong drop satu drop deng drop masih dikai wah tak lagi sih kerja apa kayak kerja tak lagi setiap tiap satu drop untuk kerja lagi sih lagi nih jadi bang itu 1+5 5 tak sobat dong itu 5 tak sobat 5 tak sobat tam bagi hendak kaham ke tipe jo cinta kai naik kan ke am bakawa kiri masing sanggo bakawa mukti kalai itu baik kalau mau borok semua tangi pakai coba di pramotan ini 2023 pakai kita pakai coba kiri kada nih sanggo wancu naik he saroro nunggu siapa tamu bagi pakai coba hendak 2023 2026 jo kena delimitation nai Afrika lu corona kaya ciri jo to reservation ST tahu 31% tuh mana 22-23% paisok bayano assembly segment jokot seat back jagano